औ बर्थमान जोङो दा शुटिं खालामफैगासिनो दङ हाग्रामा ब्रिजआव लकेसनाथ' बबावबो खेबनो नागिरदों जों दाख्लैनो लकेसनखौ नायफैदों नायफैनायालाय ओमफ्राय बेखौनो माखासे लानोसै सिनारिखौ एसे खेबहरलाबायदो जोंहा हरैबो दं हनै हरैबो एक्टर एक्ट्रेसखौ देलायहोगासिनो दङ एक्ट्रेसनि नामा पिंकि ओमफ्राय एक्टरनि नामा एसे बावनानै दं नाम मोजाङा मा बेखौ मिन्थिया आरो दा बर्थमानथ' खालामगासिनो दङ खालामनायालाय गाबोन समफोरनो जोबगोन शुटिंआ बेजों लोगोसे जों मेथाइआथ' बैसागुनि नङा माने रमान्टिकसो जागोन दानि प्रेजेन्ट रमान्टिक गोसोथोलायनायाव मा मा जायो मा सोमजियो बेफोरखौ जों खालामदों बर्थमान जायगायाथ' मोजाङैनो दालांफ्राबोथ' मोजां माने जों खालामफेरफेराखै दिनैसो फार्स्ट टाइम खालामफैदों ओरै फै एसे ओरै नायनोसै ओरै एसे देलायनायफोरखौ खेबहरदो बर्थमान जोङो बैहाय एसे खारखोलायनाय बानायसिगोन माने बामनानै एसे थिखोनानै थाबायलायनाय एसे बालाबारियाव गोलैलाबायनाय खालामसै एसे इन्ट्रेस्टिंबो भिडिअ'आ माने नोंथांमोना नायब्ला एसे गोजोनगोन आरो दा बर्थमान हरै एक्टरा जोंना लंपेन्ट गानगासिनो दङ आलदा जुदा गानगासिनो दं दै दा माखासे शट लाबोबाय दस्रा जायगायाव आरो दा जों बङाइगावआवबो खालामहैनो नागिरदों आरो दा नोंथांमोना नायनो दाबाव आरो साबस्क्राइब लाइक बेफोरखौ दाबाव दा नोंथांखौ आसा खालामो जोंना नै केमेराया आरो गुबुन केमेराबो दंबावो दा बेजोंबो खेबगोन दा नोंथांनो आसा खालामो नायगोन होननानै